गासै साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमाया। रनसाइदाम गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय चिरां जिल्ला एबसुनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमाया दिनै फुंबिलिनिफ्रायनो गुबुन गुबुन हाबाफारिजोंबो जागायो। 7 आरो 8 जानुवारियाव खुंनाय खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमानि दिनै गिबि साननि हाबाफारि बायदि मोनाबिलि समाव गोजोन आरो खौसेथिनि आलारि बाथि फोजोंनाय समावनो आलासि महरै लायो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथाङा फोजोंनि महरै बाहागो लानानै बुङोदि सैथोथि अरायथा गोजोन खौसेथिनि थाखाय जुग जुग जारिमिना फोरमायसहायै समनिफ्रायनो जोंलारि आलारि बाथि फोजोंनायजों बर'फ्रा समाज आरो हारि सिबिबोदों। 18थि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जा बोसोरारि जथुमा, बे बोसोरारि जथुमानि बे बिलिफां एबा मोनाबिलि समाव जा आलारि बाथि सावनाय बा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लाना मोननानै आं खोब गोजोननायखौ मोनदों। आंनि देहाया, आंनि जिउआ बेसेबां गोथार आं बेखौ मिथिनो हाया, खिन्थु आलारि बाथिया जे बर' हारिनि थाखाय मोनसे गोथार, बेखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ। गोथार हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिबान मोननो हानाया देरगाथावना बाथ्रा। जेखियानो जायाथों, जोंनि बर' हारिया जे जोंलारि फोजोंनायजों लोगोसे बा आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे सैथोथि अरायथा मोनसे जुगामि जुग जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो हारि सिबिबोनाय मोनसे समाज सिबिबोनाय मोनसे हारिखौ दाखांबोनाय मोनसे हारि, बेखौ जोङो दिनैनि बे आलारि बाथि सावनायनि हाबाफारिनि गेजेरजों मिथिनो मोनो। मानोना जोंनि बर' हारिया बे हादाबनि प्राय 7,000 बोसोरनिख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय मोनसे गोजामसिन हारि, आरो दिनै जों जे मोनसे डिसिप्लिन हारि, जों जे मोनसे सैथोखौ मोजां मोनग्रा, आब्रुथिखौ मोजां मोनग्रा, सान्थिखौ मोजां मोनग्रा मोनसे हारि, दिनैनि बे आलारि बाथि सावनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि बानजायनायाव बे बोसोरारि जथुमानि गेजेरजों जों फोरमानो। Good news for everyone. St. Xavier Institute, Bongaigaon, in collaboration with Career Point IS Academy Guwahati, is going to hold FAC free workshop seminar event for FAC interested students. The said event is going to be on 8th of this month. Every FAC aspirant and interested student can join the event at 11 AM and the joining registration is still going on their official website www.careerpointas.com, or you can directly contact them at 9387271386 8822807553 for registration. The address of the event is St. Xavier Institute, Sapaguri Road, 2nd floor, above SBI North, Bongaigaon, Assam. We know that the Assam Public Service Commission is going to organize a combined competitive examination 2022 for candidates, and there will be 793 vacancies in various posts across various departments of the Assam government administration. So for that examination, candidates can have such kind of encouragement and inspiration through this beautiful event. It's very mentionable that the St. Xavier Institute, Bongaigaon, provides an excellent coaching to crack every competitive exam, and teaching faculties of this institute are all from Delhi, Patna and Guwahati, which were so intelligent and highly educated. So why are you still waiting for? Go and register yourself.